जोंना जेसेबां भेन्सार स्कुल दं भेन्सार स्कुलफ्रा बिखेखखे जनाय साब डिभिजन ना हयथ' सरकारा लाब्ला बिमा रावनि स्कुलफ्रा गासैबो जाफुंगोन आरो जोंनि फरायसाफ्रा दिनै बे आंनिफ्राय आं मोनसे रिकुवेस्ट थायो आरो जोंनिया फरायसाफ्रा स्कुलाव फैनायनि लोगोसे गारजेनफ्राबो गाव गावनि गथ'फोरखौ मोजां राहा मोजां लामा मोजां खोथा मोजां राव फोरोंनानै भबिष्यतआव जाहाथे बिमा बिफायाथ' बिसि गोबाव थांना थानो गथ' गथाया जाहाथे भबिष्यते मोजां थानानै समाजखौ रावखौ हारिखौ आरो थुनलाइखौ जाहाथे सिबिनो हायो बेखौ आं आसा खालामदों। बे समाव बर' थुनलाइ आफादा माबायदि बिथिंजों लाङोबा जों आरो जौगानायखौ जों नुनो मोनगोन? बर' थुनलाइ आफादा गोबां मावनो गोनां दं गासैबो माने साबजेक्टखौ माने स्टाडि खालामनांगोन। जोंनि बर' फरायसाया बा बर' समाजफ्रा मायाव गोग्लैसोदों बर' फरायसाया सोर सासे फरायसाया माबायदि साबजेक्टआव सोर दावगादों आरो सोर गोग्लैसोदों बेखौ गासैखौबो स्टाडि खालामनानैसो मोनसे गुड गठन खालामना जुदि स्टाडि खालामोब्ला आरो जाय बेफोरबायदि साबजेक्टआव दुरबल बेफोरखौ मा बेबस्था लाब्ला बिसोर दावगागोन बेखौ जुदि मावोब्ला थुनलाइ आफादा जेबो खरसानि खोथा दं समयनि खोथा दं खिन्थु बेबायदि मावोब्ला मोजां जागोन जोंनि फरायसाफ्रा दावगागोन। दानि जोंनियाथ' फोरोंगिरिफ्रानो गोबां बेबस्था लायो लाब्लाबो जोंनिया गारजेनफ्रा गोबां गारजेनानो सिक्षित नङा स्कुलाव जि फोरोङो बेखौनोल' सोलोंनानै थायो न'आव बिमा बिफा फोरोंनो हाया दा बेनिखाय जोंहा किसुमान असुबिदा जायो फोरोंगिरिया फरायसालियाव होनाय दा खामानिफोरखौ कमप्लिट मावजोबनो हायाबा फरायसायाबो एसे उसुबिदा मोनो खिन्थु बिमा बिफायाथ' जेबो गाइड होनो हाला नालाय ओंखायनो जोंहा किसुमान असुबिदा दं आरो बे असुबिदानि थाखाय फरायसा आफाद एबा थुनलाइ आफादा एसे जुदि जोंनि दुखिया फरायसा आरो बिदि फोरोंनाय मानसि गैयि गारजेननि गथ'फोरखौ एसे सहाय खालामोब्ला दावगालांगोन आरो सरकारि जानो थाखाय जिखिनि राहा लानांगौ गासैबो डकुमेन्टसखौ इतिमध्ये जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय सरकारनियाव जमा होखानाय जाबाय। सरकारा इतिमध्ये हाइ स्कुल कलेजफोरखौथ' लिस्ट बानायखाबाय खिन्थु जोंनि एल पि आरो एम इ आ बेलेग बेलेग डिस्ट्रिक्टनिफ्राय माबा कमप्लेन थानायखाय गासैखौबो दोनथ'दों हयथ' आसा खालामदों जानुवारि लास्टनि भितराव जानो हागौ आरो गंसेबो स्कुल बाद गोलैयाखै जोंनि बिमा रावनि स्कुला आरो आं आसा खालामदों हयथ' सरकारा गावसोरनि पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय दोनथ'नोबो हागौ मावनोबो हागौ बेखौ बुंनो हाला खिन्थु जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय मावनांगौ खामानिखौ कमप्लिट मावजोबखाबाय। नोंथांनिफ्राय मा बुंनो सानो जे थाबैनो जानांगौ ना? आंनि दिंनिफ्रायथ' खुब थाबैनो जानांगौ मानोना बिथांमोना 20 बोसोर 19 बोसोर सोरबा 15 बोसोर जाबाय गतिके प्रत्येकानो परियाल मोनसे दङ माबा मोनसे मावब्ला बिनि बिनिमयाव माबा मोनसे मोननांगौ मोनाखै सिबिगासिनो दं रायजोखौ सेवा खालामगासिनो दं सिबिगासिनो दं खिन्थु बिनिफ्राय जेबो फल मोनाखै बेनिखायनो बिथांमोननि साख्रिया दा स्कुला जुदि गाबोननो जायोब्लाबो आं जोबोद गोजोनगोन। बेनि थाखाय जों माबायदि राहा लानांगोन? बेनि थाखाय बिखेखखे संबाद माध्यमा जुदि बुङोब्ला सरकारखौ जे शिक्षानुष्ठानफोरखौ लानानै फोरोंगिरिखौ सहाय खालामनाय नङा फरायसाफोरखौ सहाय खालामनाय जायो आरो खारन फोरोंगिरिया बेथन मोनोब्ला फरायसाफोरखौ फोरोंनो उत्साह मोनो गतिके सरकारखौ संबाद माध्यमा रिकुवेस्ट खालामनांगौ जे सरकारि जायि जेसेबां स्कुल दं खोब थाबैनो सरकारि खालामनांगौ होननानै मोनसे मेसेज हरब्ला आंनिथिंनिफ्राय आं आसा खालामदों। बिथांमोना जेसेबां सिबिबाय आरो सिबिबावगोन होननानै आसा खालामदों 60 इयार्स बैसोसिम बिथांमोनाथ' सिबिगोन गतिके आंनिथिंनिफ्राय बिथांमोननि भबिष्यता जाहाथे मोजां जाथों आरो शिक्षानुष्ठाना मोजां जाथों फरायसाफ्रा मोजां जाथों बेखौनो आसा खालामदों। गिबियावनो खुलुमग्रोबाय जे मैया थांनाय दिननिफ्राय जा साननैनि हाबाफारि लानानै दिनै देगाफाहाम बालाबारि गुदि फरायसालि आरो लोगोसे मिसिं ख्रिस्टि भबनाव जा साननैनि हाबाफारि लानानै जोङो दिनै गाजा गोमजायै 15 नभेम्बराव जोङो फालिनाय जादों। बेवहाय आंखौ आलासि महरै सोरगोआरि रुंसारि जोंहा सुख्राम स्वर्गियारि बिथांनि जानाखि सोरगोआरिनि थाखाय बिथाङा दिनै माने जाबाय। बेनि थाखायनो जोंनि
दिनै थान्दै मेल बे थान्दै मेलखौ आं बेखेवना होनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय आङो दिनै गोजोननाय मोन्दों दि जोंनि दिनै 6 नभेम्बराव जायनाखि गेवलां मेलाव जोंहा बेवहाय लैहोर लैहोर बहुत मानसिफोरा दिनै ओंखारफैदों आरो बेवहाय गासैबो गामिनिफ्राय बाहागो लाफैदों आरो बेवहाय जोंनि गासैबो बिबानगिरिफोरा दिनै बेवहाय नुजाथिफैनो हादों आं आसा खालामो जे दिनै जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि मोनसे समस्या बर'नि जानाखि जोंहा समस्याफोर दं बे समस्याफोराव जोंनि गासैबो दैदेनगिरिफ्रा खामानि मावलांगोन बेखौ आं आसा खालामो आङो लुबैनाया बेनो जे दिनै जोंहा लाइमोनफोरा बावहाय बांसिन माने गोगोमै माने गोगोम माने मोनसे थांखि लानांगोन बे थांखिखौ लानानैनो जोंनि दिनै गासिबो बे जोंनि फरायसा जायनाखि लाइमोन बा रायजोफ्राबो बावहाय माने गोगोमैनो जोंहा बाहागो लानांगोन आं बेखौ आसा खालामदों होमब्लासो जोंनि जाथिनि जायनाखि थुनलाइ दा बे थुनलाइखौ जोङो बेवहाय बाहागो लानायाव माने जोङो खौसेयै जोङो आसा खालामनो हायो आरो दा जोंनि बे लाइमोनफोरनि जितु दानि लाइमोनफ्रा गोबां जाहाथे फरायनायखौ मोजाङै फरायाखै गाज्रि माखासे थासारियाव बिथांमोना जुगदान एबा बाहागो लानायखौ नुयो बिनि सायाव नोंथाङा दा लाइमोनफ्रा जोंनि बे जानाखि समस्या दा बे बोथोराव ओरैबायदि जे गाज्रि मोनसे बेयावनो बेबस्था दङ बे बेबस्थानिफ्राय जों जानगाराव थानांगोन जायनि जाहोनाव दिनै जोङो गाज्रि मुवा लादों बे गाज्रि मुवानिफ्राय जोङो बिथांमोनखौ माने बादा होनांगोन दा बेखौ माने बिमा बिफाफ्रा नोजोर होनांगोन जोंनि माने गिदिर गोलावफ्राबो बादा होनांगोन बेजों लोगोसेनो जोङो बे गथ'फोरखौ मोजाङै जोङो माने लाबोनायाव जोंहा मोजां गोहोम खोख्लैनांगोन आरो बे गाज्रि बुस्थुनिफ्राय जोङो जानगार बिथांमोनखौ बासायनोब्ला जोंनि बर'नि हारियारि माहारि आफादफोरा दायथ' दंना गैया गासिबो माने जिहेथु जोंहा बिबानगिरि दं माने बे बिबानगिरिफ्रा जाथिनि जानाखि संगठन दङ बे गासिबो संगठना गासिबो बेवहाय लोब्बा लाखिनांगोन